खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आंनि हा ब्रह्म दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। गहपुराव दैबाना, अरुणाचलनिफ्राय बोहैबोनाय दैया गिख्रंथाव महर लादों। जेपि नाड्डाया ट्रेक्टराव गाखोना दैबाना जानाय ओनसोलखौ नायदिङो। काछाराव 28 कौटि रांनि ड्राग्सजों लोगोसे सा 3 हमजादों। सुशांत बिश्व शर्माखौ बरपेटानि एसपि महरै थिसनबाय। मणिपुराव रैखाथि हान्जाया सा 9 बिग्रायारि हमदों। सलमान खाननि मददआव नेपालि कुटियाव न' लुना होनो जागायबाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। गहपुराव अरुणाचलनिफ्राय बोहैबोनाय दैमाफोरा गिख्रंथाव महर लादों। हाजोनिफ्राय बोहैबोनाय ब्रह्मजान, बालिजन, कुकुरजन, सेसा, दुबिया आरो सत्रं बायदि दैमानि दै बुंसावनाया गहपुरनि माखासे ओनसोलाव लोमसावदों आरो गिख्रंथाव महर लादों। रिपर्ट बायदिब्ला ब्रह्मजान दैमानि दैया माथावरि सिफायदों। बालिजान दैमानि दैया गोबां जायगाफोराव लोमसावदों। बरगुली ओनसोलनि वार्ड नं 9 नि बान्दोखौ कुकुरजान दैमाया सिफायदों। दुबिया दैमानि बानायाबो माखासे ओनसोलाव बुंसावना दैबाना जाहोदों। फारसेथिं सेसा दैमाया माथावरिनि माखासे बाहागोफोरखौ सिलिंखार खालामदोंमोन। गुबुन फारसेथिं सेसा दैमायाबो माखासे ओनसोलाव माथावरि सिफायना लोमसावदों। दैबानानि दैया गोबां न'फोराव हाबदोंमोन आरो आबाद फोथारफोरखौ लोमसावदोंमोन। रिपर्ट बायदिब्ला कुकुरजान दैमानि दै बुंसावनायाव गहपुरनि शहीद कनकलता बरुवा देहा फाहामसालिनि कम्पाउन्डआबो लोमदों। गहपुर सार्कल अफिसआबो लोमदों। बेनि अनगायैबो अरुणाचलनिफ्राय बोहैबोनाय दैया गहपुरनि माखासे गामियारि लामाफोरखौबो सिफायदों। जाउनाव थांलाय फैलाय हान्थामेलायाव जेंना नुजाथिदों। लोगोसे दैबानानि जुनै सरासनस्रा रायजो राजाफोरजों लोगोसे जिब जुनारफोरनि आदारनि आंखाल नुजाथिदों। आसामाव मिरुनि सावस्रि मन्थ्रि जगत प्रकाश नाड्डाया गोबावजोंब्लाबो दिनै मिरुनि सावस्रि मन्थ्रि जेपि नाड्डाया ट्रेक्टराव गाखोनानै शिबसागर आरो चराइदेव जिल्लानि गिलु बालु दैबाना लोमनाय ओनसोलाव दावबायनानै नायबिजिरो आरो रायजो राजाफोरजों सावरायनानै आथिखाल थासारिनि बागै खौरां लायो। मख'नो गोनांदि मिरुनि सावस्रि मन्थ्रिया दिनै फुङावनो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे शिबसागराव रावना होयो। बेनि उनाव ट्रेक्टराव गाखोनानै नेपालि कुटियाव रावना होयो आरो नेपालि कुटिनि रैखाथि बादायाव थानाय सुबुंफोरजों सावरायनानै थासारिनि बागै खौरां लायो। बे बुब्लियाव नाड्डाजों लोगोसे गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, आसामनि सावस्रि मन्थ्रि अशोक सिंघाल आरो गोबांसा सोरखारि मावख'गिरिफोरा बाहागो लायो। मिरुनि मन्थ्रिया आसामनि दैबानानि थासारिनि सायाव नायबिजिरनाय आरो खौरां लानायनि उनाव नागालेण्डनि मन जिल्लायाव रावना होगोन। 3 साननि हाबाफारि लानानै सा-सानजा ओनसोलाव फैदों जेपि नाड्डाया। काछार जिल्लायाव मोनसे गेदेर एन्टि ड्राग्स अपारेसनाव 28 कौटि रांनि ड्राग्सफोरखौ जब्द खालामनायजों लोगोसे सा 3 सन्देह गोनां ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमनो हायो। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा ससियेल मिडियायाव बुंदों। गिबि मन्थ्रिया मिथिहोनाय बायदिब्ला आसाम पुलिस आरो आसाम राइफल्सनि जुथाइ अपारेसनाव 1.1 लाख होबथाजानाय याबा टेब्लेट आरो 223 ग्राम हेर'इनखौ जब्द खालामनो हायो। बबेखानि कौटि रांनि ड्राग्सजों लोगोसे हमजानाय सा 3 फालांगिरिफोरखौ पुलिसआ जिम्मायाव लानानै नायबिजिरनो जागायदों आरो बेनि सायाव बांसिनै मिथिनो नाजादों। आसाम सोरखारा गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानि फंबाय सुशांत बिश्व शर्माखौ सोलायनानै बरपेटानि एसपि महरै थिसनबाय। नखर बिफाननि मोनसे फोसावलाइ बायदिब्ला 2002 बेचनि एपिएससि मावख'गिरि सुशांत बिश्व शर्माखौ दानि बिबान सिनियर सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस सिआइडि क्राइम एगेन्स्ट वुमेन एन्ड चिल्ड्रेन बिबाननिफ्राय बोख्लायनानै बरपेटायाव सिनियर सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस महरै बिबान होनाय जायो। आइपिएस अफिसार पुष्किन जैनखौ गोदान दिल्लीयाव सिबिआइनि सेन्ट्रेल डेपुटेसनाव दैथायहरनायनि उनाव बे सोलायसोल'आ जादों। लोगोसे बङाइगावआव उफ्रा पुलिस सुपारिनटेन्डेन्ट हेडक्वार्टार महरै खामानि मावगासिनो थानाय 2010 बेचनि एपिएस मावख'गिरि मेरिलन जावलसांमाविखौ आसामनि सिआइडि क्राइम एगेन्स्ट वुमेन एन्ड चिल्ड्रेननि सिनियर पुलिस सुपारिनटेन्डेन्ट इनचार्ज महरै बिबान होनाय जादों। बे बिबानखौ नाजावनायनि उनाव जावलसांमाविया सिआइडि गांखंआव सुशांत बिश्व शर्मानिफ्राय बिबान लागोन। रैखाथि हान्जाया मणिपुर हादोरसायाव अपारेसन खालामना थांनाय 24 घन्टायाव गुबुन गुबुन होबथाजानाय बिग्रायारि हान्जाफोरनि गासै सा 9 बिग्रायारिफोरखौ हमनायजों लोगोसे हाथियार, गुलि बारुद आरो गोबां बेसादफोर बोखांनो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला मणिपुर पुलिस आरो गुबुन रैखाथि एजेन्सिफोरनि हेफाजाबै सा 9 बिग्रायारिफोरखौ थौबल, तामेंलं, काकसिं, चन्देल, इम्फल सोनाब आरो इम्फल सानजा जिल्लायाव हमनाय जादोंमोन। हमजानाय बिग्रायारिफोरखौ कांग्लिपक कमिउनिस्ट पार्टी, पिपुल्स लिबारेशन पार्टी आरो बेनि राजखान्थियारि दालाय रिभलुशनारि पिपल्स फ्रन्ट,
नेशनेल ससियेलिस्ट काउन्सिल अफ नागालेण्ड खाफलां आरो पिपुल्स रिभलिउसनारि पार्टी अफ कांग्लिपकनि मावथि सोद्रोमाफोर होननानै रिपर्टआव फोरमायदों। सिग्रोमनाय समाव बिसोरनिफ्राय साबस्क्रिप्शन रिसिप्ट, नोगोद रां, होबथाजानाय हान्जाफोरनि मावख'आरि सिल आरो लेटारहेड, बावफें वाकि-टकिज आरो गोबां मुवा बेसादफोरखौ बोखांनो हायो। बेराफारसे म्यानमार सिमा साखाथियाव थानाय टेंनौलपाल जिल्लायाव सिग्रोमनाय रैखाथि हान्जाया हाथियार आरो बारुद बोखांनो हायो। सिग्रोमनाय समाव गंसे 9mm पिस्तल, गंसे डाबल बेरेल गान, मोन 6 रेडिअ', थरनै हेन्ड ग्रेनेड, मोन 6 आइडि, बबेखानि बमा होबथाग्रा हान्जाया नेमखान्थि बायदियै बेफोर आइडिखौ जायगायावनो बेफ्रुहोदों होनना पुलिसआ फोरमायदों। दैबानायाव खहा जानाय सुबुंफोरनि साखाथियाव बलिउडनि सुपारस्टार भाईजान सलमान खान। सलमान खानआ दैबानायाव खहा जानाय सुबुंफोरनो न' लुना होनो जागायबाय। सलमान खाननि मददआव ग्लबेल सिकस मुंनि फसंथाना गिलु-बालु दैबानायाव थेर-बेथेर जानाय शिवसागर जिल्लानि नेपालि गुटियाव खहा जाजानाय रायजोफोरनो न' लुना होनो जागायबाय। दैबानायाव गासैबो थेर-बेथेर आरो खहा जानाय नखरफोरनो ग्लबेल सिकस मुंनि फसंथाना अरायथा नङि न' लुनानै होनो जागायदों होननानै ससियेल मिडियायाव फोसावदों फसंथाननि सासे सोद्रोमाया। मख'नो गोनांदि दैबानायाव गासैखौबो खोमानानै लानांनाय रोजा रोजा सुबुंफोरा दासिमबो गावबा गावनि न'आव थांफिननो हायाखै आरो लामा सेरावनो आरो गोजौ जायगाफ्राव लांदां अख्रांनि सिङाव आश्रय लानानै थानो गोनां जानांगासिनो। नाथाय सलमान खाननि मददआव दैबानायाव मोगा-मोगि जानांनाय गासैबो सुबुंफोरा न'नि उखुम मोननो हागोन। दैबानाजों नाख्रेबजानाय सुबुंफोरनि थाखाय फसंथाना गिबि न' लुखांनायनि उनाव ससियेल मिडियायाव लिरदों, इसोरनि बोर होनायाव जों जोंनि गिबि न' लुबाय आरो फैबाय थानाय सानफोराव आरोबाव गोबां न'फोर लुनाय जागोन। मोनफ्रोमबो थाग्रा खुलिया मोनसे नखरनि थाखाय रैखाथि, मान-सन्मान आरो मिजिंनि नेरसोन। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।